Hello everyone, welcome back to Sia vlog. Dini आं जलफि आसार बानायनो नागिरदों आरोना दाख्लैनो हानना दोननायमोन जलफिया मोनहां-मोनहांसो जाजोबलायबाय आसारखौ बानायखागोन नालाय ओंखायनो भिडिअ बानायथावथाव ओरैनो नोंसोरजों शेयार खालामनो सानबाय आरोना होमबा नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम आंनि जलफि आसार बानायनायखौ आं मोजांखौ बासिना लानोसै आरो राफोदखौ एसे गोराखौ बासिनानै लानोसै नै फिथाइयानो बोरैबा मोनलेलेसो जाजोब्बाय गोबाव जाबायमोन ना हानना दोननाया टाइमानो सोलाबाना बानायनोबो ओंखायनो दिनैहाय नानियाबो उन्दुदों नालाय आं थाब सुनानै लानोसै सानबाय आरो सुनानै एसे सान्दुङाव फोराननानै लाग्रोसै आङो आं गोराखौ मोजांखौ बासिग्रोसै आरो नै आं बासिनानै लाबाय मोजांखौ बारा बुरजा मोनासै आरो मोजां गैला मोनफ्लेजोब्बाय बेल' जा एसे मोजां दङ राफोद दङ बेखौ बासिनानै लाबाय आङो दानिया बेखौ सुनानै आङो एसे हानानै लानोसै आरो ओमफ्राय हानानै लाखांनानैहाय सान्दुङाव फोराननानै दोनथ'नोसै आङो हानानै लाखांनानै एसे दैयाव रुनानै माने फादुबा खारनायनि आरो सोरबा आलदा बानायो जानो हागौ आं बेबायदि बानायगोन आरो दस्राफ्रा आलदा रोखोमनि बानायो जानो हागौ आं बेबायदिनो बानायगोन आरो नायलांबाय थाल' नोंसोर लोगोफोर आं बेखौ दैयाव एसे माबानानै रुनानै लाखांनानै आं बेखौ सान्दुङावहाय फोरानसै आरो मानो होनबा आंनाव दा जेबो मस्लिबो गैखाया आरो बानायनो थाखायबो गावनाव बोरायनाव बिहरफादों आरो आङो दा गाव लाबोफासिगोन लाबोखांबासो आं बानायनो हागोन ओंखायनो आङो बेखौ सुनानै फोराननानै लाग्रोखानोसै आरो बयेमफोरखौबो रेडि खालामनानै लाखानोसै दाहाय नांगौबा मस्ला लाबोबाथाय बानायनोसै आरो बयेमाव सोनोसै एवनानै बेखौल' मोनबाय नै आङो बेखौल' मोनबाय बेखौनो बानायनोसै जा एसे जायो बेखौनो बानायनोसै नै आं बेबायदि हानोसै आरो एसे ओरै जाहाथे मस्लाफ्रा मोजाङै हाबो ओंखायनो एसे हानानै लानोसै आङो मस्लाफोर मोजां हाबनायनि थाखाय हानानै लाबाय आरो आं बेखौ दोननो थाखाय मोनसे एक्सट्रा जायगा लायनि आं नै बेबायदि हानानै लाबाय आङो ओरै सोरबा एकदम फिस हानानैबो बानायो आरो आं बिदिनो फिथाइयैनो बानायनोसै आं हानानै लाखांबाय नै जलफिखौ एबार दैजों एसे रुनोसै आरो रुखांनानै एसे सान्दुङाव राफोद फोरानसै दा मस्ला लाबोबा बानायनोसै आरो बुस्थुआ एसे मोनलेले जाबाय मोजां जागोन ना जालाथाय बांद्राय थेवबाबो लस जागोन ना फिथाइया बानायनोसै आरो आंबो एबारसो फार्स्ट टाइम बानायफेरनो नागिरदों मिन्थिया माबायदि जागोनथाय गोथाव जागोन ना जाया फार्स्ट बानायनायावनो जलफियानो गोमोनसो जाना होबावबाय नायनोसै मोजां जागोन ना जाया आं नै सारायाव होनानै लाबाय आरो जलफिखौ दै एसे होबाय बेखौ 2 बा 3 मिनिटसोनि थाखाय दोनसै आरो एसे कालार चेन्ज जाजासिम बेखौ माबाखांनानै बायहेरायाव बरननानै फोरानथ'नोसै आरो दा बोराय सफैसान्दिसिम ओमफ्राय बे सफैबाथाय मस्ला लाबोबाथाय बानायनोसै आं जासान्दि अमा नायनोसै आरो जोंहा अमा गोदान लाबोबाय नोंसोरनो देखायनो र' सिगांनि मानैया बे गैला आरो फानजोब्बाय गोदान लाबोबाय अमा फिसा र' देखायनि नोंसोरनो बेखौ नै बेलाय जोंना अमाया मामिसियानि नामाव लादों बेखौ अमाखौ ओमफ्राय हनै मासेया बेहा जोंनि आइनि आरो नैबे मामिसियानि बेखौ एसे सिगांसिन लाबोदों बेहा देरसिनबाय ओंखायनो बयेमा नै बेसे जागोन ना जायाथाय जलफियानो मिन्थिया बावनो दोनसै थेवबाबो ना गोरानसो दं बाहाय बयेमाव दस्रायाव सोस्लायसै आरो ना गोरानखौ बाहायनो बानायगोन ग्लासनि नांगौ ना दिंग्रिनि नांगौ ना बुस्थुखौ दोननो थाखाय ओंखायनो बावनो बानायनोसै
बेसेखौनो जागोन ना जेरै जलफ जानो मिथिला ना गोरान दं बाहाय ना गोरान दस्रा सोख्लायना सुनानै दोनसै आं बयेमखौ औ थ' नानियाबो सिखारबाय ओमफ्राय आंहाबो बानायनानै लाबोनो हाखाबाय आरो बेखौ सान्दुङाव फोरानगासिनो दङ हनै बया सान्द्रियाव ओमफ्राय बयेमखौबो सुनानै फोरानखाबाय दाहाय मस्ला लाबोबा डाइरेक्ट बानायनोसैल' नानियाबो सिखारबाय हनै गेलेगासिनो दङ स' नै मस्लाया लाबोबाय आं मस्लाखौ नेदोंमोन ना दहायो बानायनो मोनाखैमोन मस्ला गैयिखाय बोरायनाव मस्ला बिहरफानो होन्दोंमोन ना आङो दा मस्लाखौ लानानै फैबाय बियो आं दा मा मस्ला होनो नागिरदों खिथानोसै नै नैबेयो पासफुरन ओमफ्राय नैबे बेसर गोसोमनि बेगर ओमफ्राय नैबे जिरा ओमफ्राय नैबे आजवाइन थारमाने ओमफ्राय नैबेयो माबा बानलु गोरान आरो बेसर बेगरखौ ओरैनो मिलौनायनि थाखाय होनसै आरो आसारा मिलौनायनि थाखाय ओमफ्राय सोर मा होबावथाय आं बेखौ मिथिला आरो आंनाव बेल' दङ बुस्थुफ्रा आं बेखौनो होनसै आरो दा बेखौ आङो सारायावहाय एवनोसै एवखांनानै बेखौहाय माबायाव थौसियाव उनग्लिनानै लानोसै आरो देग्लिनानै आं सारायखौ दुंहोनानै लाखाबायमोन अराव जननानैहाय दा नै हरनोसै आङो साराया दुंखाबाय नालाय नैबे बेसर बेगर ओमफ्राय नैबे पासफुरन बेयो पासफुरन ओमफ्राय नैबे जिरा ओमफ्राय नैबे आजवाइन ओमफ्राय नैबे बानलु गोरान एवबाय आरो बेखौहाय एसे एवना लानानै देग्लिनोसै आरो बांद्राय मिहि मिहिबो देग्लिनाङा आंना मस्ला एवनाया जाबाय आरो आं बेखौ खांनोसै खांनानै लाबाय बेखौ एबार देग्लिनांसिगौ एवखांनानै लाबाय मोदोमलायथारबाय आंना नै मस्लाफ्रा दानिया बेखौ देनोसै जोंना नै थौसियाबो आयुर्वेदिकनि मुलि देग्रानिसो देनानै लानोसै बेखौ स' नै आंना मस्ला देनाया जाबाय आरो बेखौ एरननानै लानोसै बांद्राय गेब्लेहोजोबखानाङा बेलाय बेबायदिनो थानांगौ आरो एसे दाना नै आं सारायखौ जानफिनबाय थाव फुदुंसै आरो बाहाय सारायावहाय नै बे थावखौ होनसै सारसं का तेल बेखौ होनोसै बारा बुरजा होला थावखौ दाहाय होफिनखानांगोन थावखौ एक्सट्राबाव आरोबाव एसे दुंहोनसै थावखौहाय ओमफ्राय जलफिखौ होसनसै आरो थावा एसे दुंबाय नालाय बेखौ होबावनोसै बानलु गोरानखौ बेखौ एवबाय थादो आरो एसे बांद्राय अरखौ गिर सुनाङा नङाबा बानलुआ खामजोबगोन ना ओंखायनो एसे ल'आव होनांगौ आरो आंनाथ' गेस नङा नालाय ओंखायनो अरखौ बोस्राना होबाय एसे ल' फ्लेमाव होनांगौ आरो जायहा गेसाव बानायदों दानिया नै बे जलफिखौ होसनसै जलफिखौथ' दहाय आङो फोराननानै लाखाबाय नालाय दा बेखौ होसनसै बाहाय दानिया एरबाय थादो आरो बेखौ संख्रिजों हालदैजों एसे होनसै आरो संख्रिया ओरैनो टेस्टनि थाखाय होनसै संख्रि ओमफ्राय हालदैखौ कालारनि थाखाय होनसै बांद्रायबा बाबगोन एसे नायथावथाव नायनानै होनसै आरो
नै दहायनि मस्ला उनग्लिनाया बेखौ होनसै एबारहाय माबायदि नुखो लोगोफोर खिथाहरबानो जाबाय गोथाव नुदोंना नुवाखै फार्स्ट टाइम बानायदों मोजां जादोंना जाया नै बयेमखौबो आं दहाय सुनानै दोनखादोंमोन ना आं दिंग्रिनि बयेम लादों मोनथिया बे बयेमजों बयेमसे जाना जाया मोनथिला आरो सोनोसै दानिया बयेमाव आयै नै बयेमसे जाहांहां जाथारबायमोन एसे 10थासो मोनबावबानो जाथारबायमोन जलफिखौ बयेमसे जाथारसैमोन दानिया लास्ट खामानि दंबावो आरो मोनसे थाव सोबावनांगौ आरो बाहाय नङाबा गोरान जायोना आसारा मुजिनाय नङा ओंखायनो बाहाय थाव सोबावसै आरो एबारहाय थावखौ फुदुंसै आरो थावखौ फुदुंनानै सोबावनांगौ नङाबा आसारा मुजिनाय नङा नालाय थावखौ फुदुंखांबाय आङो ओमफ्राय एसे गुसु खालामनांगौ आरो गुसु खालामनानैसो सोनांगौ गुसु जाबाथाय आं सोनोसै नैबे बयेमाव दहायनि जलफि सोनाय बयेमावहाय आफसुस थाबाय आरो एसेयावबानो बयेमसे जासिगौमोन बानायबाय नालाय बानायबाय एसे मोजां जाजानो लुगैयोना गुसु जाखाबाय आंना आं सोखानोसै आरो बयेमावहाय सारायनो सोनसै बारा बांनानै गुसु जाखाबाय मस्लायासो एसे नांबावगौमोन नामाथाय मिन्थिला जाबाय आंना जलफि आसारा रेडि एसे मोनबावबानो जाथारबायमोन जाबाय आंना आसाराहाय उनावहाय जानोसै आरो बेखौ ओमफ्राय दिनैथ' सान्दुं गैला नालाय गाबोनहाय सान्दुं बिदिनो टाइम मोनबाथाय सान्दुंआव दिहुननानै होनसै आरो आङो जाहाथे मुजियो आसाराहाय आरो मुसियाबो सान्दुंआव बरनना होबाय थानोसै आं बेखौहाय समहाय गाबोनहाय बरनसै दिनैथ' सान्दुं गैला नालाय ओंखायनो स' आंना आसारा जाबाय जलफि आसारा सोर आंनि आसार बानायनायखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आंथ' फार्स्ट टाइम बानायनाय मिन्थियाबो जानला मोनला मारै जाखोथाय मिन्थिला आरो आं बानायफेरखायाखैमोन एबारसो फार्स्ट टाइम बानायनायनो होननानै बानायदों थ' आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव सोरबा गोदानफोर फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बाय बाय गाइस बाय बाय